हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना ला दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोजाङैनो मोनथिखाबायानो दे लोगोफोर। स' लोगोफोर आं दिनै दावखा बिदै आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा दैमुदि क्रिएशन इउटिउब चेनेला दावखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि दावखा बिदै आबुं बर' सावथुननि एपिसोड 6 भिडिअखौ नायाखै अब्ला दैमुदि क्रिएशन इउटिउब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि डिस्क्रिप्शनावबो आं लिंक होना होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै दावखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौबो नायनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना दैमुदि क्रिएशन इउटिउब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअसफोरनि नटिफिकेशन मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामनो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।